खाजि जानो खम मोजां जागोन बेना मोजां मोनो आंबो थांग्राया दारागाव थांग्राया फैनो बाबाया दे थां हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायग्रोनो थालायबाय ससे खालामो बयबो मोजाङै दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ नै दायो नानिफ्रायनो फार्स्ट भिडिअ लालायबाय आरोना आइजों बाबाजों लायदोंमोन फुङावनो ओमफ्राय नै बोथिसे मोनबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिथिं आंहा जि सुनो नागिरदों आरोना जिया माने बुखांजोब्बाय ओमफ्राय नै दै नाजावदों आरोना जोंना दैया आयरन दं नालाय फिल्टारजोंसो बानायनांगौ ओमफ्राय निलायलायनांगौ आरो एसे ओमफ्राय बिथिं बोराया मा संबाय थादों नायनि र' लोगोफोर नै ओंखारथ'ला आन्था अजा बोराय नै बिथिं ओंख्रियाबो मालाबानो दै होखांबावबाय आरो ना गुगुनि आलु संगासिनो ओमफ्राय नै बिथिं रुटि नागासिनो बोराया ओमफ्राय आंबो जि सुदोंमोन नालाय ओमफ्राय नै दासो भिडिअ लाफैबाय आङो दसेनो दायो ओंख्रियाबो मोनबाय नै जा मोजां नुखाबाय आरोना लोगोफोर जाथावथावनो रुटिया मोनबाथाय जानोसै आरोना गासिबो जमानो जोंहा सुबार जालायसै जोंहा बै नाखौ देहोलाय बे मा ना रायजोफोर सिनायोना गान्दा गागेबबो नंजोबा माबो नंजोबा ओमफ्राय मा होनो थेंगोना ना मा होनोमोनलाय थेंगोनाबो जाद्राया गान्दा गागेब साइज थेंगोना साइज ना मिथिला दा मा नै नाखौ बिदि सायनांगौ आखाइयाव माबाया बैलाय गोरलै गोरलैबो दं बैयो ना माबाया ना गोथाव बोरै खर'आ बा मोजां ओंखारदोंहाय नैबे ससेयाव हिन्जाव मोखाङा हौवा ओइ सोर सङा रुटिखौ हो गोथावथार ए दे नोंनि रुटि जानायनि मडेल बियो अ जा नों आं जाथ'वा सामस होआखै आखाइजों जागासिनो हो ए सामसा दङ आंहा नुवाखै दै लों दे नाय फिसा फिसा बोखानानै जानांगौ आरो दे दैयानो दंखायो दस' गासिबो जाखांजोब्बाय आंनो लास आरोना जि सुनानै आं दासो जि सुखांदों ओमफ्राय आंबो जानानै लाग्रोनोसै गानबाय हाबाब बिदियाखि हाथायाव थांनो हायोलै बोरै हाथायाव थांग्राया नायनो आयौ फैसायालाय ए सनानि मालाया थ' जाबो हाथायाव थांगोन थ' माबायाव दारागावआव आबैया थाङा दारागावआव जोंसो थांगोन फै दिरुंखौनो बख'जोबलायबाय फैदो फै रावखि थाङा थांफानो नागिरदों बिबैजों थांफानो नागिरदों हाथायाव फै जोंहाबो दारागाव थांगोन फै बिदि थाङो दखानाव रिदि रिदां माला गाननाय बिबैजों थांफानो ओरैबायदि गाबबाय फिसाजोआ बुरखायबाबो बुरखायजाया हायाव उन्दुनानै जि गाबबाय बोखांबाबो बोखांजाया ओमफ्राय थगायनानै लाबोनांबाय आरोना दसेबाबो गामियाव ओरैजाय नै फैबाय जोङो दसे ओमफ्राय जि मोजां नुदों नै माइफोरा जि मोजां जाखादों आरोना माइयाबो नै ओरैबो दुब्लिफोरानो जा गुवार गुवारखा लोगोफोर हो बार मोनदों आखाया जरनाङा थांग्राया दारागाव थांग्राया फैनो बाबाया दे थांदो थाङा थांदो ओरैनो गामिथिं
गामिनि बाबामोनहा दारगाव थांदों आरोना ओमफ्राय जोंहा नै बिजाव जालिनाव हाबफैबाय बिजाव जालिनाव हाबफैनानै ना बोनबावबाय जाहैदों नै बोराइजों ओमफ्राय बिबोनांजों ना बोनबाय ओमफ्राय बिजाव जालिया ओंखाम जालांदो होनगासिनो आरोना ओंखामबो जाफेरनाय जायाखै होननानै ओंखाम संनो नागिरबाय आरोना ओमफ्राय ना बोनगासिनो नै लामाथिं ओरैनो दसे टाइम पासनो दासो जादों ने गाहरबाय नामा दैयाव मोनहांबाय जोंहा मासेखौ नैबे फिथाइखौ सिनायदोंना आं नामखौ बावबाय दाख्लैसो खोन्थादोंमोन माबा नाम बुंदोंमोन ओरैनोथ' थाइखा बायदि आरोना ओमफ्राय थाइखानिफ्राय बियो अरिजिनेल जाहैदों बियो मोजांसिन नामानो आइमोननाव दंमोन आरोना नै दायो बिजाव जालिया हाथाय खालामनानैबो फैबाय आरोना बयलारजों आलुजों एवफैगासिनो बिथिं लोगोफोरनि ओमफ्राय दहाय ना मोननायखौ नै बिथिंजाय बाथोन देनो एवबाय आरोना लोगोफोर एसे मोनसाबदों आरोना ओरैनो बोनलाबायदोंमोन फुख्रियावबो बोनदोंमोन ओमफ्राय नाङाखै आरोना बारा ओमफ्राय लामाथिं बोनहैलाबायबाय ओरैनो ओमफ्राय एसे मोनदों आरोना दा बेखौनो बाथोन देनो एवगासिनो आरोना लोगोफोरनि बेदराबो मोनखांबाय ओमफ्राय नै सामब्रामखौ दा एवगोन आरोना सामब्रामखौ होफाबा खामगोन नालाय ओंखायनो नाखौ एवग्रोबाय आरोना ओमफ्राय दायो होनोसै सामब्रामखौ ना लकेल बाथोन जि गोथाव मोनो आं बिजों ओंखाम सोमनानै जानो फिसाजोआ बिथिं बिब'जों दं आरोना नै लोगोफोर बिजाव जालिनि फिसाजो आरोना बेयो बाबानि जोंहा बाबा बिहावनि फंबायनि बिहामजोनि फिसाजो ना बाथोन देबाय नै बिथिं लोगोफोर नै ना बाथोना जि साइज नुखाबाय गेब्लेबायलै जाबाय औ सबायजों आलु सबायजों आलु संदे एसे मोजांथार नै गुफुर गुफुरनो एसे गुफुर नैबेया फिसा नैबेया बिमा जोंहा फिसाजोआ उन्दुलांलायलायबाय मियाव मियाव मि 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 हा खुरियाव नङाब्रा आङो अनला ओंख्रिखौसो खुरियाव साखियो होमबासो आङो थद मोनो अनला ओंख्रिखौ गोथाव जाबाय दे नांबाय दा खारैया नांबायना गोथाव जादों होनबाय आं माखौथो होनदों गोथाव जादों होनखाबाय आं दहायनो जायो आलुआ नायलाय जायो बेयो बारा बिदिखौ माबाया जाबायलै मावजियाबो हनै गाबफ्लांगोन आथिङाव नै ओइथिं ओंखाम जानोसै एबाराव होखांसिगोनबा नोङो बिसिनो गिदिर नालाय बिथिं गिदिर औ दा बहा दोनगोन बेखौ न'आव दोनहै दरलासेयावनो देनजार हाइजें जाखादों दरलासेयावनो नै बिसिना बिजावजालिनि न' बै आइमोननि बिजावजालिनि बिखुनजोनि न' बैयो बे आइमोननि औ सरि बिजावजालिनि मालाबानो खारजि खाखांबावबाय आरो नोङो मालाबानो खारजि खाखांबावबाय आरो नोङो खाजि जानो खम मोजां जागोन बे ना मोजां मोनो आंबो फानहरनो हाया नोङो मानसिफोरनो फायखारिफोरनो गिदिर गिदिरथारनो आंबो मासे मोनबावबाय नाया दासो मासे बिजावजालिनिफ्राय ओंखाम जाखांनानै ओंखारबोबाय आरोना दा बेलासिबाय नालाय खारुवायाव ना फिसा फिसा मोनगोन खोमा होननानै बोराया ओंखारलांलायबाय आरोना ना लांफानो होननानै दायो ओमफ्राय जों गारियावनो दं आरोना बोराया थांबाय नै गेन्द्राया थाबायगासिनो गेन्द्रा गेन्द्रानो ना नायदों आरोना खारुवा